आं गिबियावनो साबायखर होगोन जोंनि खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे खैराबारि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननिसिम बिथांमोन बड'लेण्ड मार्टिस गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बे दिनै जोबथा गेम आरो बे गेमखौ फाथिनायनि थाखायबो आङो उदालगुरि जिल्ला एबसुनिफ्राय बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय। मानो होननानै बुङोब्ला बे गेलेनायनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोननि गोसोखांथियाव बे गेमखौ फाथिनाय जादों आरो बिथांमोननि मुंखौ अरायबो जोङो अरायथा महरै बा अमर खालामनानै लाखिनो हायो बे नोजोरजों बे खेलाखौ फाथिदों। आरो नाम्बार 2 पइन्ट हिसाबै जों जुदि नायोब्ला बा जोंनि नोजोर एबा थांखि हिसाबै जे जोंनि ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनखौ मोजां मोनसे गेलेनायनि प्लेटफर्म थासारि सोरजिना होनो थाखायबो नैबे गेमखौ फाथिदों आरो बेबायदिनो जोंनि ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोना नैबे गेमाव गेलेनानै मोजां गावनि जि स्किल बा पारफरमेन्सखौ देखायनायनि गेजेरजों दिनै डिस्ट्रिक्ट लेभेलसिम थांनो हादों, नेशनेल लेभेलसिम थांनो हादों आरो इन्टारनेशनेल लेभेलसिम थांनो हायो। बे बिथिंखौ नोजोर होनानै नैबे जि फुटबल कम्पिटिसन फाथिनाय बेखौ आङो जोंनि जिल्ला एबसुनि जानाय आङो दख'रा एबसु आरो रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननिसिम आङो फिन खनसेबाव नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों साबायखर बावदों आरो मिजिंथिदों जोंनि गेलेगिरि बिथांमोना नैबिदि फुटबल गेलेनायनि गेजेरजों भिलेज लेभेल बा आनसलिक लेभेल बा डिस्ट्रिक्ट लेभेलनि गेम गेलेनायनि गेजेरजोंनो बिथांमोना जाहाथे इन्टारनेशनेल नेशनेल लेभेल गेलेगिरि जानायनिजों लोगोसे बा गावजों लोगोसे गावखौ सिनायथि होनायजों लोगोसे जोंनि माहारिखौ मोनसे सिनायथि होगोन आरो गावनि जि रोंगौथिनि गेजेरजों बिथांमोना दिनै गावनि आथिङाव गसंनो हागोन। जेरै बेबायदिनो जोङो जोंनि बर' माहारिनि गेजेरावबो मोजां नेशनेल प्लेयार बा इन्टारनेशनेल प्लेयार गोबां ओंखारबोदों आरो बे जोंनि थाखाय मोनसे मोजां साइन। बेबायदिनो जों बुंनो हायो जेरै मा होनना बुङो दाखालि गोगोमसार गयारि बिथांमोना दिनै जि एसिया काप बे फुटबलनि जि बेयावहाय दिनै बिथांमोना इण्डियाननि प्लेयार हिसाबै गेलेनो मोनदों। बे जोंनि थाखाय जोबोर बाख्नायथाव आरो बे मोनबीर बिथाङाबो बे जि इण्डियानि जि आन्डार 19 जि फुटबल टिम बेयावहाय बाहागो लानो मोन्दोंमोन। बे जोंनि थाखाय जेबो माहारिनि थाखाय जोंनि देशनि थाखायनो बे गोग्गाथाव जिहेथु बे बिथांमोना देशखौनो जे कान्ट्रि हिसाबैनो रिप्रेजेन्ट खालामनो मोन्दों। दा जोंनि साफ्रोमबो बिमा बिफा बा गार्जेन बिथांमोननिसिम बेखौनो जों खावलायगोन जाहाथे जोंनि गथ' गथाय बिथांमोनखौबो लेखा फरा फरायनायजों लोगोसे जाहाथे जि उफुरा एक्टिभिटिस जेरैबायदि गेलेनायावनो होन, रोजाबनायावनो होन, मोसानायावनो होन, बेबायदि गोसो गुदुं जे जोंनि उन्दै खुदिया फिसाला गथ' गथायफोरखौ जेरावनोखि जा इन्टारेस्टेड बेखौ नायनानै जाहाथे बेबायदि एक्टिभिटिसफ्रावबो जोंनि गथ' गथायखौ जाहाथे लामा दिन्थियो बा बेयावहाय उत्साह होयो आं बेखौनो खावलायदों। आरो जोंनि नैबे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि नोजोर आरो थांखिखौ लानानै दिनै बेयावहाय जि 23rd बड'लेण्ड मार्टिस गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआव लोब फैनानै बाहागो लाफैबाय, जोंखौ मदद होफैबाय, जोंनि जि गेमखौ मदद होफैबाय। आं बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम फिन खनसेबाव साबायखर बावहरबाय आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोंनि रायजो राजा बा गार्जेन दिथागिरि बिथांमोना गावनि गथ' गथायखौ गेलेनाय फारसेबो माने गावनि गथ' गथायखौ लामा दिन्थिगोन बा उत्साह होगोन। आं बेखौनो रायजो राजानिसिम आर'ज गाबबाय बा खावलायनानै आंनि जि नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों जि बुंथिनाय बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। जायफोरा बेयाव बाहागो लानानै गेलेबाय जोंनि बर'निनो साद' बर' फिसाफोरा बेयाव देरहासार सनानि मेडेल बा सिलभार मेडेल मोननो हाबाय, बिनि सायाव एक्सन जानानै नंगौ। जोङो गिबियावनो जाय बर' फिसा बिथांमोना दिनै जि इण्डियानि गयायाव जानाय नेशनेल गेम बेयावहाय नोंथाङा बुंदों साद' बर' गेलेगिरि बिथांमोना दिनै बान्था मोननो हाबाय बा देरहासार जानो हाबाय, गल्ड मेडेलिस्ट बा सिलभार मेडेलिस्टनि हाकदार जानो हाबाय। बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों, कंग्रेचुलेसन जों जासिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो जोङो बिथांमोनजों लोगोसे आरो इयुन जोलै बिथांमोनाबो जाहाथे बिथांमोनखौ फल' खालामगोन। जोंनि दिथागिरिफ्राबो बेखौनो आं बारे बुंदों जे जोंनि गथ' गथायखौ गेलेनाय फारसेबो जोङो रिभलिउसनखौ लाबोनांगोन। जिहेतु जों दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन स्किल एन्ड कुवालिटि इडुकेसन मोनसे मावथांखि लानानै जों खामानि मावबाय थादों। गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे स्किल जोङो जिहेतु रोंगौथि थायोब्ला मोसानायानो जा
गेलेनायानो जा रोजाबनायानो जा बेफोरबायदि जों स्किलफोरखौ जोङो नायसंनो रोंनांगोन आरो बेबायदिनो जोंनि गथ' गथायखौ बेफोर बिथिङाव जोङो एज ए पायनियर हिसाबै जोङो लामा दिन्थिनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों नाजादों। अकल दुलाराय बर' फरायसाल' नङा जोंनि मेलेमजिबि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोन जों साफ्रोमखौबो खावलायदों जोंनि साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोना जाहाथे मोजां प्लेटफर्म मोननानै जाहाथे गोजौ फारसे इन्टारनेसनेल लेभेलसिम थांनो हायो जोङो बेखौनो मिजिंथिदों। खैराबारि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेनो खैराबारि स्पर्ट्स एस'सियेसननि बानजायनायाव 29 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै दिनै 5 नभेम्बर दिनै जोबथा गेलेनाय गासै दोलो जोंहा 8टा दोलोमोन जोलुर गेलेनाया बिदिनो दिनै जोंनि गेजेराव जोबथा गेलेगिरि हिसाबै एबा फाइनालिस्ट जाहैबाय जे खाग्राबारि सिफुं एफसि आरो लोगोसेनो सानराइज नावबान्दा दिनैनि जि फाइनाल गेम इन्टिग्रेसन हिसाबै जोंहा उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बाबुल बसुमतारी सार बिथाङा दिनैनि गेमखौ जागायनानै होयो लोगोसेनो आरो जोंनि गेजेराव गोबां मेलेमजिबि आरो माननि आलासि जोंनि गेजेराव सफैदों आरो बयबो बिथांमोना फैनानै जोंफोरखौ सुबुरुन होफैदों आरो लोगोसे नैबे समाव आं बुंनो सानदों जे जाय जोहोलावजोफोरा जोंनि बड'लेण्डनि मुङाव जिउ बाउसोमबाय बिथांमोननि मुङैनो जों खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आबाद स्पर्ट्स एस'सियेसना बिथांमोननि गोसोखांथि महरै जों बोसोरफ्रोमबो नैबे जोंनि जोलुर बादायनाय बड'लेण्ड मुंख्लं सना काप बेखौ गेलेहोनाय जायो। दायो आङो दोंसे मेथाइ खननो आखायाव लादों आसा खालामो बयबो आंजों लोगोसे रंजाफागोन जागोन दे बयबो खेबसे आखाइ हमना हरदो।